सरगेरी दावरिया बिना सरगेरी दावरिया এখানে আনে রে আমাদের বরাবর গায়িকা করুণাবাই রাভা গতিকে উপভোগ করো সাংস্কৃতিক সন্ধিয়া ধন্যবাদ थैंक यू अच्छा लाबदांगुरिनि रायजो राजा मादैमोनहा माबोरै दङ लाबदांगुरिनि रायजोफोर थिगानो दङ ना अच्छा आंथ' মই বেশি অসমীয়াखौबो নাজানো হিন্দীও অলপ ব্রকেন হিন্দি হয় আমি মিক্স আপ কম মানে আধা আধা बारा जाया दा माबा होनफ्लांजानो सिगिनो लाङो आंहा गिबियावनो बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो दिनैनि हारिमु मोनाबिलियाव जे शेमा फुजायाव आंखौ आदामोन जे फुजा कमिटिनि आदामोन आंखौ हांख्राय हरनायनि थाखाय आदामोनखौ आङो हाजासे हामबाय होनो बिराद मोजां मोनबाय फैनानै जेखुनु जा आंथ' हारसिं एन्जय खालामनो फैयाखै जोंहा मिउजिशियान्स आदामोनाबो हारसिं दामनानै एन्जय खालामनो फैयाखै मा जोङो ज' गासिबो रंजानांगौ नंगौना नङा नंगौ जेयानो जा जोंहा हौनि बेयाव नायहरोबा ब्लेक वाइट कार्टेन पर्दायावहाय जोंहा जुबिनदा दङ श्रद्धांजलि लिरनाय आदाखौहाय जुबिनदाखौ आङो श्रद्धांजलि आङो जानाया बिथांनि आत्माया अरायबो गोजोन सुखुआव सोरगो रायजोआव थानो हाथों आरो बिनि फेमिलिनिसिम आङो आरज गाबो जाहाथे अरायबो मोजाङै थानो हायो आरो थाबैनो जोंहा जुबिनदाया जास्टिस मोनथों मोननो लुबैयोना लुबैया जोंहा बाक्सा जिल्लानि रायजो राजा नोंथांमोना मोनोना नांगौना खेबसेबाव दे जय जुबिनदा जय लाबदांगुरि गामिनि थैंक यू आं मिक्स आप खननोसै एसामिस खावसे हिन्दी खावसे आदिबासी खावसे नेपाली खावसे बर' खावसे दहाय जोंना आदामोना होनदों गासिबो मिक्स आप खनजोबनांगोन होननानै मिक्स आप दंजोबो होननानै जिखुनु जाया आं हले जेरावखि थाङो आङो मिक्स आप खनजोबो बेयावबो नाजागोन आङो जेसेबां हायो नोंथांमोननि हेफाजाब नांगौ आंनो होगोन ना होआ रायजोफोर दे अखनमान भलिउमखौ दिया अखायाथ' गैया होमबाबो एसे वार्म आप जानायनि नोंथांमोना गोसो जिउ होनानै खोनासं जिरायनानै दा दसेनि उनाव मोसानोसै मोसानो लुबैयोबा मोसानो हागोन डांस কৰিব বিচাৰি ডান্স কৰিব পাৰিব ইখিনি সাইডত আছে সাইডত দাদা এটা আছে সব নাচিব লাগিব
অলপ এই মাজতো লাইটটো জ্বলাই দিয়াচোন